खुलुमबाय। तारिखा जाबाय 17 जुलाइ 2024 बुधबार। क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटालनि माखासे बाहागोखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव सरजाबगोन होननानै फोसावनायनि उनाव गोबां दैदेनगिरिफोरा लोब लोब ओंखारनानै सोमावसारदोंमोन। दैदेनगिरिफोरजों लोगोसे क'क्राझारनि रायजो राजाफोराबो बेनि बेरेखा सोमावसारदोंमोन। नाथाय क'क्राझारनि आर.एन.बि सिभिल हस्पिटाला सिगाङाव जेरै दंमोन बिदिनो थानांगौनि थाखाय रायजो बेंगिरिनिफ्राय नटिफिकेसनखौ फोसावनाय जाबाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिफोरनि उदखार। जम्मु एन्ड काश्मीराव पाकिस्तान हादोरनि दैदेनजानाय उदखारिफोरा गिदिंगासिनो दङ आरो जोंनि हादोरनि रैखाथि हान्जा आरो रौनिया हान्जाफोरखौ गाग्लोबगासिनो दङ। बेबायदिनो गोबां जवान आरो रैखाथि हान्जानिफ्राय उदखारिफोरनि आखायाव मुंख्लं जानांगौ जाबाय। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारनि गाग्लोबनायाव रैखाथि हान्जानि सासे बिबानगिरिजों लोगोसे गासै 5 जवाना मुंख्लं जादों। अरुणाचल प्रदेशनि चांलांआव सासे आलफा उदां उदखारि आफादनि केडारआ पुलिसनि सिगाङाव थांनानै गावखौ गथायदों आरो दा बेखौ तिनसुकिया पुलिसनि आखायाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गावखौ गथायनाय आलफा उदां उदखारि आफादनि केडारनि मुङा जाबाय धनन्जय सनवाल, 20 बोसोर बैसोनि, आरो बियो थांनाय 2021 मायथाइनि आगस्ट दानाव आलफायाव जइन जाहैदोंमोन। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय पाकिरगंज पुलिस बादानि एसआइ फैजाल हकआ सासे सुबुंनि केसखौ सेटेलमेन्ट खालामना होनो थाखाय केसखौ बोखारना होनो थाखाय 30,000 रांखौ दाबि खालामनानै रांखौ लाबाय थानाय समावनो रेड हेन्डेड हमजादों। फैजाल हक एसआइआ बे केसखौ नांनो नागिरदोंमोन बा बे केसखौ बोखारनो नागिरदोंमोन आरो बेनि जाहोनाव केस नांजानाय दायनिगिरिनिफ्राय 30,000 रांखौ लानो नागिरदोंमोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि देवसुङा गामियाव सासे 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि बैसोखौ बारायनानै बार्थ सार्टिफिकेट बानायनायनि जाहोनाव सानै दायनिगिरिफोरा पुलिसजों हमजादों। 16 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि बैसोखौ 18 बोसोरसिम खालामनाय जादोंमोन। उनाव सानैबो दायनिगिरिया हमजादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय नाजमुल आली आरो कमल दर्जी। रिपर्टनि बायदिब्ला रहिम आली मुंनि सासे सुबुङा गावनि फिसाजो रिमा बेगमनि बैसोखौ बारनानै साइदुल आली मुंनि सासे 27 बोसोर बैसोनि सेंग्रानो जुलि हरनो नागिरदोंमोन। उनाव रैखाथि हान्जाया खौरां मोननानै रैखाथि हान्जानि दैदेनगिरि कबिता पांस'आ मिथिनानै गावनि हान्जाखौ लांनानै गथ'खौ रैखा खालामनो हादों। नाथाय बे समाव गथ'नि बिफा रहिम आलीआ खारखोमानानै दङ। नगाव जिल्लानि सिङाव थानाय बाकातगावआव आसाम पुलिसआ सिग्रोमनानै 3 दायनिगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय पिस्तल आरो पिस्तलनि गुलिबो हमनो हादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आबु साइद, सिद्दिक आली आरो मुकुट। गुवाहाटी रेलबाटा पल्टन बाजारनिफ्राय पुलिसआ आयेननि बेरेखा भारताव फैनाय गासै 4 बांलादेशीफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय बांलादेशीफोरनि मुङा जाबाय आब्दुल्ला, मोहम्मद मयना, फारजाना आरो साइद सिकदार आरो बिसोरो बेंगालुरुनि ट्रेनजों गाखोनानै थांनो नागिरनाय समाव हमजादों। आसाम पुलिसआ सालबारिनिफ्राय मालायनिफ्राय लुथिना जाग्रा, दम होनानै जाग्रा आरो रां थगायना जाग्रा गासै 6 डकाइतफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आजिम उद्दिन, भास्कर राभा, सबुर उद्दिन, जकार आली, आब्दुल बारिक आरो मुकुन्द राभा आरो बिसोरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि कामरुप जिल्ला, धुबरी जिल्ला आरो गवालपारा जिल्लानि थागिबि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।